आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै बेयाव माने मेम्बारशिपआव हाबाखै। बेयाव जोङो सोमावसारग्रा हान्जा स्टेक हल्डार हिसाबै इनक्लुडिं एबसु होननानै बेयाव सुक्तियाव लिरनाय दं आरो बेबायदि हयथ' भारत सरकार आसाम सरकारा दिनै 3.1 जे दफा दङ बे दफा बायदियै मोनसे कमिसन दाना होदों जे गामि सोनाय दाननाय आरो समष्टि दाफामफिननायनि जे बाथ्रा दा बेयाव खैसार दं होननानै बुंनायखौ आङो फोथायनो हायाखै। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों जेरैहाय जाय हान्जाफ्रा जों जयैनो दंलायो दा बेयाव जोंनियाव खुनु बेबायदि खैसार जादों होननानै आं मालाबाबो फोथाया। बे खैसार दं होननाया बेसलेस, बेयाव खुनु जुक्ति गैया। दा दिनै जों सानो बा आं सानो जे दिनैहाय आसाम सरकार भारत सरकारा बे बिटिआर सुक्तिखौ लानानै बिराद पजिटिभाव दं बिथांमोनहा। बे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथांमोनहा गालांनायनि मोनसे मुडआव गैया जोंनि बुजिनायाव। बिथांमोना जिथु मोनसे टाइम बाउन्ड सम खानानै होदों जे भारतनि नखर मन्थ्रिया जे दाख्लै 20 अक्ट'आव आसामनि चिफ मिनिस्टार आरो सर्बानन्द सन'वाल लोगोसेयैनो फाइनान्स एजुकेसन आरो हेल्थ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लेंहरनानै जे मास मोनसेनि गेजेरावनो दफाफोरखौ मावफुंनांगौ बा महर होनांगौ आरो बेबायदि दिनै बिथांमोना मावनो थाखाय रेडि आरो बेखौ जोङो मेगनजों नुगासिनो दं, जोङो मिडियानि गेजेरजों नुगासिनो दं, गाव गावनो बिजिरनो हागासिनो दं। दा बेखायनो दिनै आं सानो जे बे जिथु खामानियाल'सो जानांगौ दा बेनिखायनो बेयाव जों थानाय सोरबा थानाय बे बाथ्रायानो जानो नाङा। मानोना जों फोथायलायनाय लाखिनांगोन, जोङो फोथायनायानो मेन आरो फोथायनाय थायोब्ला सहयोग होलायगोन, सहयोग होलायब्लानो जाबाय आरो बेखिनि सुजुग सुबिदाया हयथ' निस्सय नैबे सोमावसारग्रा हान्जायाव बेखिनिया हयथ' निस्सय थागोन। मानोना दिनै सुक्तिखारिफ्रा दिनै कमिसनखौ लोगो हमनो हानाय, सरकारखौ लोगो हमनो हानाय बेखिनि माने सुबिदा सुजुग सुबिदा बा गोहोखौ जिथु होनानै दोनखादोंब्ला बेयाव सन्देह लानांनो खोथा गैया, माबा खैसार होननानै साननांगौनि बाथ्रा दं होननानै आं साना। साननांगौआ बेनो जे बिटिएडि सुक्तियाव गासै 95था गामिया डिसपिउटेड गामि जानानै थादों। दिनैहाय 17 बोसोर जाबाय बिटिएडि सुक्ति जानाया। 17 बोसोराव मोनसे सरकार दंमोन बिटिएडिआव, बे सरकारा गाव खालामनाय सुक्ति, सरकारखौ सामलायग्रा बिथांमोनहा सुक्तिखारि बिथांमोनहा जे सुक्तियाव लिरनाय दंमोन जे मोनफ्रोमबो 6 दाननि उन बेयाव मोनसे रिभिउ जागोन, मोनसे मनिटरिं जागोन जे बबे दफाया मावफुंजाखो मावफुंजादिया। दा होनबा जों नुयो जे 6 दाननि उन जुदि मोनसे मिटिं जिरायनांगौमोनब्ला होनबा दिनै 17 बोसोराव 34 खेब जिरायनांगौमोन। दा जोङो बेयाव रायजो राजाफ्रा बुंनो हानाय नङा खोमा खेबसे मिटिंखौनो जिरायखोना जिरायदिया। दा होनबा बे 95था जे डिसपिउटेड गामि, जे गामिफोरा नोङो हाबनो हाथावथाव मोनसे बिनि क्राइटेरिया मिलायनाय हयथ' बिदिबो थागोन। दा बे गामिफोरखौ दिनै बे 17 बोसोराव खुनु नोङो माने सावरायनाय जायाखिसै, दांनाय जायाखिसै, सुबिदा मोनसे होनाय जायाखिसै। दिनै जों नुबाय बिटिआर सुक्ति जाखांनानै जे जायफोरा सुबुंफोरा थांनाय बे 17 बोसोराव गामि सोनायनि सुबिदा दंमोनब्लाबो 95 डिसपिउटेड गामिखौ जेबो दांबोआखिसै। दा बिथांमोनानो दिनै बुंगासिनो दं जे बिटिएडिनि हाबखानाय जाय ओनसोला नोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोग्लैयो बे मोनसे सिमा ओनसोलनि गामिफोरखौ दानजागोन आरिगोन बिदिनो पिआर साइक'सिस मोनसे खालामबाय थादों। नोंथांमोना थानाय नंला, बैबो थानाय नंला, गेजेराव दानख'सिगोन, बिटिएडि एबा बिटिआरआ दखर दाखार जासिगोन, बिदिनो सेटेलाइट बायदि जासिगोन बायदिसिना खोथा बुंदों। दा बिथांमोना बै एग्रिमेन्टनि नोङो माने माबाखौ फरायदोंना फरायाखै, मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट बे नोङो माबाखौ फरायदोंना फरायाखै आंहा एसे डाउट दङ। फरायनानै मोजां बुजिदोंना बुजियाखै आंहा डाउट दङ। आरो बुजिदोंब्लाबो बिथांमोना राजनितिक सार्थआव राजखान्थियारि माने मुलाम्फानि थाखाय बे बाथ्राखौ हयथ' निस्सय बुंदों, नाथाय बिदिजों हयथ' मुलाम्फा जानाय नङा। दरसेबो गामिया दानजानायनि बाथ्रा गैया, बेयाव गामि सोनायनिसो बाथ्रा जिथु सोमावसारग्रा हान्जा सुक्तिखारिफ्रा बुंनाय जादों। दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा जोङो बाथ्राखौ बुजिनानै लानांगोन जे सोरबायदि मानसिफ्रा बुंदों। आरो दिनै गामि दाननाय सोनायनि बाथ्रा बुङोब्ला कमिसन मोनसे दानानै होबाय, कमिसनासो जिथु दानगोनब्ला जेराव गामि दाननाय गामि सोनायनि बाथ्राखौ हाइकर्ट सुप्रिम कर्टआनो खालामनो हायाखैब्ला सोरबा बेक्तिया खालामनो हागोन, बे बोरै जायो? दा बेखौ दिनै जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे बुजिनानै नायो, आं बेखौनो खावलायबाय। दा बेयाव ओंखारनो लुबैनायफ्रा कमिसनाव एप्लाइ खालामगोन आरो ओंखारा होननानै बुंग्राफ्रा बे एखे गामियावनो थाखागोन, निस्सय बिथांमोना जों ओंखारा होननानै बुंगोन। दा बेयाव ओंखारनो नागिरग्रा हाबनो नागिरग्रा बेयाव माखासे क्राइटेरियाबो मिलायनांबाय आरो बेयाव सोरबाया अबजेक्सन होयोबा बेखौथ' नोङो
अबजेक्सन गैयालासिनो जुदि नंखालाब्ला अब्लाना बे ओंखारनांगौआ हयथ' बेयो सम्भब जानांगौआ जोबोद गोब्राब नुहुरदों। दा बिनिखायनो दिनै आरो मोनसे समस्या दंबावो जे नोङो सोमावसारग्रा हान्जानिफ्राय जोंनि दैदेनगिरिफ्रा जे दिनै बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय खेबसेनो मोनसे नाजानाय जादों भारत सरकारा आसाम सरकारा आरो बे सुबिदाखौ जिथु होदों जेला आरो बेयाव बर' माहारिया जेरावखि थायाथों मानो बर' माहारिफोरा नैबे सुक्तिनि गेजेरजों गोजोरै मोनसे जेंना सुस्रांजानांगौ बेखौ सुबिदा होदोंमोन जेला। दा बेयाव जों नुहुरो जे दिनै ओंखारनो लुबैग्रा आरो हाबनो लुबैग्रा बेयाव नुबाय जे रावबो राव माखासे गामिफोर दङ बेयो माने मेजरिटि नङा। दा बेखायनो दिनै मोनसे आइडिया मोनसे मेथडलजि बेयाव डेभेलप जादोंमोन बे जाहैबाय माने पारा हिसाबै बा नों सुबा हिसाबै बा हेमलेट भिलेज हिसाबै आरो बेखौ जुदि दिनैहाय गनायलायनाय जायो अलरेडि सोमावसारग्रा हान्जानिफ्राय सुक्तिकारिफ्रा भारत सरकारनो आसाम सरकारनो बेखौ होखानानै दोनदों। दा बेफोर जेंनाखौ दिनैहाय नायबिजिरनो थाखायनो दिनै कमिसन दाना होदों। निस्सय कमिसनाव बे जिनिसा दा माने सावरायजागोन आरो एमिकेबल मोनसे सलुसना निस्सय फैगोन बेखौ आं फोथायनाय दं। जों बे बेलायाव बिथांमोननि बे जिथु दाबि दाबियानि कमिसननि गेजेरजों जाफुंसारगोन नामा? बेयाव नायनांगौआ बेनो जे बिथांमोना थांनाय 2014निफ्राय गामि दानख'नो होननानै हाइकर्ट खालामबाय नाथाय हाइकर्टआ जेबो राय होनो हायाखिसै आरो बेखौनो चेलेन्ज खालामनानै आरोबाव सुप्रिम कर्टआव थांबाय। सुप्रिम कर्टआबो जेबो बेयाव राय होनो हायाखिसै। मानो जे 6 शिड्युल बेबस्थायाव जायखिजाया नोङो रोखोमनि सोलायनाय लाबोयोब्ला बियो गामि दाननायानो जा गामि सोनायानो जा बिनि पावार एन्ड फांसनखौ बारायनायानो जा बा बिनि नोङो मुं सोलायनायानो जा बे गासैबो 6 शिड्युलनि पेरा 14 बादियै नोङो कमिसन दाथारनांगौ आरो कमिसननि गेजेरजोंसो बे जाफुंगोन। दा थांनाय गोलाव समाव बिथांमोना केस होनानै बिथांमोना जेनदों खुनु खालामनो हायाखै। दिनै बिटिआर सुक्तिखौ खालामग्रा दैदेनगिरि सोमावसारग्रा हान्जाफ्रा दिनै मोनसे सुबिदा लानानै फैदों जे गामि सोनाय आरो गामि दाननायनि बाथ्रा। दा बेयाव बिथांमोनहा जे माने गामि दाननो थाखाय बिराद मोनसे नारानाथा नाजाबाय थादों बा बाथ्रा खोथा बुंबाय थादों खामानि मावबाय थादों। जोंनि सुक्तिया एखेबारे रोखाथार जे गामि हाबनांगौबा थाखानाय जे 6 शिड्युल दंमोन जे बेजों नांजाबनाय गामिफोरा माने मेजरिटि ट्राइबेल थानाय माने ओनसोलफोरा गामिफोरा हाबगोन आरो दानजानांगौ जायोब्ला ट्राइबेल माने बेल आरो ब्लकआ बे दानजाया जेनारेल ओनसोला दानजागोन नाथाय बेयावबो बिथांमोनहा नन ट्राइबेला मेजरिटि जानांगोन अब्लासो दानजानो हागोन बेखौ रोखायैनो बुंनाय दङ।